गिबि गिबियाव बड'लेण्ड मिडिया नायगिरि साफ्रोमबो मान होनो गोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनाय मोजां मोननाय जासिहरग्रोबाय जे मानगोनां साफ्रोमबो मिडिया नायगिरि नोंथांमोननो फोरमायनो मोननानै खोब गोजोननाय मोनगोन जे जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा बेजों लोगोसे थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बोसोरसालिया जथुमाया मैयानिफ्राय जागायनानै दिनै 2थि सानाव आगान होबाय। दा दिनै 2थि साननि थिखानानै होखानाय जेनोखि हाबाफारि फुंबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै बाहाय गोबां हाबाफारिफोर मावफुंनानै लानाय जाबाय। जेरै बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, बेजों लोगोसे हाबग्रा लामा अर्थात मेन हाबग्रा लामा बिबो बेखेवजाबाय। बेजों लोगोसे दङमोन जोंहा रुंसारि कर्नेल बसुमतारी गोसोखां जामुंसालि बेखेवनाय। बेजों लोगोसे दङमोन रुंसारि उपेन बरगयारी गोसोखां आलासि न'मा बेखेवनाय, रुंसारि धरणी बसुमतारी गोसोखां हौवा मावसोमबादा बेखेवनाय। बेजों लोगोसे मेन पेन्डेल रुंसारि रुपल चन्द्र ब्रह्म बिथांनि मुङाव मेन पेन्डेल बेखेवनाय हाबाफारि। दा बेफोर गासैबो हाबाफारिया मावखांजानानै दा जोंहा गोबांथार हाबाफारि जोंहा जानो थांगासिनो। बेजों लोगोसे इन्टार इउनिट भलिबल बादायलायनाय, इन्टार इउनिट काबादि बादायलायनाय, बेजों लोगोसे थुनलाइयारि बादायनाय बियो जानो थांगासिनो दं। बेजों लोगोसे जोंहा गाबोन गेवलां मेल जागोन। दा बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' सारजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोनहा बे गेवलां मेलाव बाहागो लाफैफागोन। बेनिखायनो खुंफुं आफादनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनोबो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों जे गाबोननि जेनोखि जानो गोनां गेवलां मेल बेवहाय नोंथांमोनहा बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे साफ्रोमबो साननो हनो गोरों मेलेमजिबि नोंथांमोनहा जेरैबायदि जाजानायनिफ्राय खुंफुं आफादखौ जेरैबायदि सहाय खालामबोनानै मदद खालामबोबाय, थिग बेबायदिनो गाबोननि जानो गोनां गेवलां मेलावबो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन, हेफाजाब होफैगोन। बेखिनिखौ खुंफुं आफादनि जानानै आङो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना बेबायदि गिदिर गिदिर हाबाफारिखौ मेनटेन खालामनो प्रिपारेसननि माबायदि गोनांथि जायो? बियो खोब मोनसे थाफ मोनसे हाबाफारि, बेजों जुजिनांगौ जायो। दा समयसाया जिखियानो जाया मानो बेखौ साक्सेस खालामनांगौनि खाथिरथायाव निस्सय बहाय गोबां खस्थ' खालामनांगौ थायो। दा बे ओनसोलनि साफ्रोमबो मान होनो गोनां रायजो राजा नोंथांमोन अर्थात बे ओनसोलनि गामि दैदेनगिरि बिथांमोननि आरो जोंनि बर' हारियाव जेब्लायबो मोजां सिन्थाधारा खालामग्रा अर्थात जाथिखौ जेब्लायबो थुलुंगा होग्रा सहाय खालामग्रा मानसिफोर थानायखायनो जुदिय' प्रब्लेम जायोब्लाबो बियो जोंनि थाखाय गिदिरथार समस्या नङा होननानै जों सानो। बिथांमोननि सहाय आरो मददजों जेब्लायबो बेबायदि प्रग्रामा साक्सेस जायो आरो जागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ।